Masih. Gitu deh. Bundufur taso bibar संगासिनो बयलारजों जों बयलार एवदो औवा मेवाइबो होदो गाइसमोन सोर थास' बिबार जाना गाहाम मोनो कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना गालांदो बयलारजों थास' बिबारनि नोंथांमोना माबोरै सङो आंनि संनाया आलादासो बोरै सङो आङो बयलारखौ बरायते एवना लाबाय ओमफ्राय बेयाव होनोसै थास' बिबार बुन्दुफोर जानोबा बया बयलारजों बोरसि मोनदोंमोन खावैना बाथोन जानांगौ बेखौ ओमफ्राय नै साम' लादायबो खांख्राइबो बाथोन जानोसै आरो पियास होगोन पियास सामब्राम हाइजें होगोन मोनबायलै बुन्दुफोर टेस्टिं नायनोसै आं नै बयलार बेदरजों औवा मेवाइजों थास' बिबार सोर जाना गाहाम मोनो बुन्दुफोर कमेन्ट खालाम बरिया